बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां रमिय नार्जारी मानगोनां बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायबाय। गोजोननाय जासिबाय सारनिसिम। जोंजों दिनैनि नैबे मेलाव दंफायो बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि मासिगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि मानगोनां बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायबाय। दिनैनि नैबे गेवलां मेलाव जोंनि सिनियर जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि मानगोनां जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म आरो सानजारां लकेश्वर ब्रह्म बिथाङा दङ। मानगोनां सारखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायबाय। जोंनि सासेबाव सिनियर मस्ट बोसोनगिरि खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां बिपिन गयारी बिथाङा जोंजों दंफायो। बिदा गेदेर बिथांखौ आं गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। जोंजों दिनैनि नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैदों बर' थुनलाइ आफादनि सासे नेहाथारि मानगोनां बिष्णु बसुमतारी मानगोनां बिथांखौ गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय आं गुरै खावलायदों। जोंजों दिनैनि नैबे मेलाव बाहागो लाफैदों टिवा अट'नमास काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा मुस्लिमा बिनिता दैमारी मानगोनां बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो गुरै खावलायदों। टिवा अट'नमास काउन्सिलनिनो आरो सासेबाव सोद्रोमा मानगोनां दुलाल ब्रह्म मानगोनां बिथाङा जोंजों दंफायो। बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायबाय। गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। दिनैनि मेलाव बर' कछारी वेलफेयार काउन्सिलनि गासैबो इएमफ्रा जोंजों बाहागो लाफादों। आङो बिथांमोननि सिनायथिखौ फारियै होनो नागिरदों। सिगां आङो सिनायथि होनो नागिरदों मानगोनां अमिय कुमार बसुमतारी सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायदों। गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। जोंजों दङ प्रणब बर' मानगोनां बिथाङा बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सासे मावफुं सोद्रोमा। गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। जोंजों दङ बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिनो सासे इएम बिनुद बसुमतारी मानगोनां बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायदों। जोंजों दङ प्रदीप स्वर्गियारी बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सासे इएम मानगोनां बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय। गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। जोंजों दङ महिपाल बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सासे मावफुं सोद्रोमा। गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। जोंजों दङ बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिनो सासे इएम मथुरा बसुमतारी मानगोनां बिथां दङ। बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं खावलायदों। जोंजों दङ दशरथ बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा। गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। जोंजों दङ जयकान्त बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सासे मावफुं सोद्रोमा। जोंजों दङ मिसिं अट'नमास काउन्सिलनि सासे मावफुं सोद्रोमा मलेन्द्र नार्जारी मानगोनां बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। दिनैनि नैबे मेलाव जोंजों दंफायो। जोंजों गोबां मदद खालामबाय बिथाङा नैबे मेलखौ जाफुंनायाव। मानगोनां बाबुल चन्द्र बर' ससियेल वार्कार बिथाङा गुवाहाटियाव थायो। जोंजों खोब नांफानानै दिनैनि मेलखौ जाफुंनायाव मदद खालामदों। मानगोनां बाबुल चन्द्र बर' बिथांखौ आङो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायदों। गांसे आर'नाइजों बरायनो आं आंनिफ्राय गुरै खावलायदों। बिथाङा जोंनि नैबे मेलखौ खुंफुंनायाव गोबां जोंखौ मदद होबाय। गोजोननाय जासिदों बिथांनिसिम।